जेबो मावनो हायाखै बे मानसिया बे दिल्लीनि रायजो सभायाव थांनानै मा खालामगोन मा लाबोगोन बड'फानि सिमांखौनो सिफायनो हादोंब्ला दंस खालामनो हादोंब्ला बे प्रमद बर' सारा राजु कुमार नार्जारियाबो थांनो हायो दिपेन बर'आबो थांनो हायोना बे रायजो सभायावलाय खुलुमबाय बयखौबो रायजोफोर आयौ प्रमद बर' सारा अपोजिशनाव थानोनो गिबाय ओरैबादि लाजिबाय गिबाय माने इउपिपिएल जों बे जिबनाव देरहाखानाय नंला साननानै आस' रायजो सभानि एमपि जाहैबाय थारमाने इनडाइरेक्टलि बिपिएफखौ सापर्ट होबाय प्रमद बर' सारा नोंथांमोना गोथौयै साननानै नायबिजिर नंगौना नङा दा बिनि दायथ'आ गाव अपोजिशनाव थानानै खामानि मावनायनिसोमोन दा हनै गावसो आस' एमपि जाहैबाय राजु कुमार नार्जारि दामरिया दंमोन ना बेस्रा आयै मिनिस्टार जानायनि सिमां इएम जानायनि सिमाङा एमएलए जानायनि सिमाङा बायफ्रुलांजोबबाय एथ' खस्थ' खालामनानै सिमां सुजुनायखौ प्रमद बर' सारा दंस खालामबाय एमपिआवबो टिकेट होआखै एमएलएआवबो टिकेट होआखै बै समाव 2020नि एमसिएलएआवबो टिकेट होआखै नै जेनगोनावसो दाखालि होबाय ओमफ्राय दा नै एमएलएआव जेनगोन बायदि जोबना नै एबार टिकेट होनोसै गांलाब फेजेननोसैलाय राजु कुमार नार्जारिखौ आयै मा जाबावगोन लरेन्स इस्लारि सारनि मिनिस्टार जानायनि सिमां इएम जानायनि सिमांखौ प्रमद बर'आ दंस खालामबाय आयै 2021आवनो मिनिस्टार होनायनि खोथामोन रायलायजोबखानायमोन सेस गाव सिप जानाय लोगो लोगो दंस थलं थखं नस्थ बड'फानि सिमांखौनो सिफायनो हादोंब्ला दंस खालामनो हादोंब्ला बे प्रमद बर' सारा बे राजु कुमार नार्जारिनि सिमां लरेन्स इस्लारिनि सिमां गर्जन मोसाहारिनि सिमां सोरनिबा फैलाजे बरगयारिनि सिमां आयै बेस्रा नमिनेसन होफ्लालायथारदोंमोन 2020आव टिकेट होफिनगोन बाय इलेक्सनाव टिकेट होगोन माबा माबि होननानै आयै बरायदोंमोन सिमांखौ बिनिखौबो दंस खालामबाय प्रमद बर' सारा साननानै नाय रायजोफोर गरिब जीबन बै समाव कलेज फरायफुनाय समाव जेबो गैया थाखा फैसा गारि घोड़ा न' बां मोजां गैया बै समावनो हारसा हिनजाव माहाजोनखौ फोथायनानै बियो लादों दा नोंसोरखौ बे फोथायनाया फिदिंनाया बिनि थाखाय जेबो गिदिर बाथ्रा नङा दा मालाय हनै एमपि जाहैलायबाय दा इउपिपिएलनि नेताफ्रा जेनजोबनोसै नै एमएलएआवबो खावमा खावसे साफा गावहा हनै पावाराव थांबाय थागोन ओरै जाया ओरै बिदि खालामखायो जोंना प्रमद बर' सारा बेनो जेबो नाङा पावारल' नांगौ एथ'बां हारिनि गोथौ समाजनि साननाय दंब्ला बिदि खालामाथ' दिपेन बर' सारानो एखेबारे बैसो जाबाय बेस्रा पलिटिकेलाव ओंखारनायनि हांखुर हाबिलाया नुजाथिजोबथारबाय रायजोआव समाजाव बेखौनो एमपि हरमोन ना रायजो सभायाव नोंलाय मा थांलायनांगौ जाखो आयु दिल्लीखौ जेन गावल' नुदों दिल्लीयाव गावल' थांनो हाग्रा बायदि राजु कुमार नार्जारियाबो थांनो हायो दिपेन बर'आबो थांनो हायोना बे रायजो सभायावलाय अलरेडि सानै एमपि दंखायो जेबो मावनो हायाखै सासे थांदेरनायावलाय मा जागोन पावार नांगौ नालाय गोहो नांगौ नालाय प्रमद बर'नो दा नै एमसिआव मालाय ओरै लिंक लानानै एमपि जालायबाय गाज्रि नङा जानाया जे मानसिया बिटिसिआव 5 बोसोर शिफ्ट जाबाय जेबो मावनो हायाखै बे मानसिया बे दिल्लीनि रायजो सभायाव थांनानै मा खालामगोन मा लाबोगोन बिटिआर एकर्डनि लिरखानाय दफाफोरखौनो जेबो मावनो हायाखै बेना जाहैबाय खालि गावनिल' हाग्रामा महिलारि सारा जोंना
रायजोनि समाजनि एरियानि BTCनि गासै जाथिफोरनि थाखाय मोजां सानो प्रमद बर'आ गावनिखौल' सानो माने गाव माबोरै पावाराव फैनो हायो मा रोखोम सिप जानो हायो मा रोखोम MP जानो हायो मा रोखोम पाब्लिकखौ थगायनानै गादियाव जिरायबाय थानो हायो दा बेल' बिनि मथ' थांखिया आम्बिशना नुहुरजोबखानाय गोसोआ जेरै सिङाव सानो सायावबो नुजाजोबखायो बेना माला देरहाफेरा UPPला माला देरहाफेरा प्रमद बर' सारा एथ' गिदिर बड'लेण्डआनो जाबाय बिटिआर मुङानो एथ' गोगोम गिदिरखा रिजनखा होनलाय थेवब्लाबो मानो 11-12थाल' देरहाया बेखौ देरहानाय बुङो नामा 2020आवबो ना BPFआ 17था देरहाखादों UPPला 12था ना 11थाल'सो देरहादों